Jintu Basumatary सासे लाइमोन बिजनेसमेन जोङो दिनै बिथांनि लाइफस्टाइल बिथांनि एकाडेमिक जार्नि बिथांनि केरियार जार्नि बेनि बागै जोङो मिथिनो नाजागोन दा नोंथाङा दि सैमा फियो दा सैमा फिनायाव माबायदि जोथोन लानांगौ आरो मा खस्थ' दङ बिसोरनि खिनाय हासुनाय जानाय लोंनाय बेमार बेखौ माबायदि जोथोन लायो आरो सैमानि बिजनेस खालामनानै थारैनो रां खामायनो हायोना सैमानि फारसेथिं मोजां मोननाय थायोबा आरो एसे एनै जुदि अननाय थायोबा आरो गैयाबाबो जेब्ला फिसिलांनानै हारसिंनो मालाबा मोजां मोननाया आरो अननाया फैलाङो जोंनाबो एक्सपिरियेन्स गैयामोन बै समाव 2010 समाव मासे सैमा लाजेननायनिफ्राय मानै माथाम जालांनानै दिनै बिदि मोजां मोननायजों लोगोसे अननाय फैनायजों लोगोसे सैमानि फारसेथिं एक्सपिरियेन्स जालांदों आरो मिथिनो लुबैनायजों आरो माबा मोनसे खालामनो लुबैनायजों मोनसे इन्ट्रेस्टजों किउरियसिटिजों लासैनो दिनै सानसे गाबोन सानसे एसे आं एक्सपिरियेन्स जालांदों सैमानि फिसिनायजों लोगोसे मोनसे गोजोननायबो फैयो अपार्ट फ्रम देट खस्थ'बो दं बे नङा सैमाया मानसि बायदिनो जायो सैमाखौ जेब्ला लायो मोनसे रेसपन्सिबिलिटियानो बुंजायो बाट नोंनि पार्टनार जायो एज ए पार्ट अफ लाइफ जायो मोनसे सैमा जेब्ला लायो फिसानि समाव सिम्पल एक्सप्लेनेसन फिसानि समाव जेब्ला सैमा मासे जेब्ला सैमा लायो बे सैमाखौ मास मोनथामसिम डिवार्मिं होनांगौ जायो मास मोनथामसिम इनिशियल स्टेज जायो बेयाव डिवार्मिं थायो भेक्सिनेसन थायो बेखौ गोबां मानसियानो मिथिया सैमा लायो हिसाबै सानो मानसिफ्रा सैमाल' लानांगौ बिनि बादै भेक्सिनेसन गैया जाहोनायनि डाइट फारसेथिं जेबो मिथिया जोंनि लकेल सैमाया बेलेग जायो बाट बाहेरनि सैमा लायोबा एसे एनै बेसिक नलेज थानाया मोजां आरो जेरै दैजों साफा होबा हेल्थ केयारा मोजां थायो एसे टाइम होनो हायोबा मोजां थायो आरो थासारिखौ साफायै जुदि लाखिनो हायोबा बे सैमानि फारसेथिं आरो नोंनि फारसेथिं जोबोद मोजां आरो फर्स्ट 6 months बेसिकआ जाहैबाय फर्स्ट 6 months डिवार्मिं होनांगौ एभ्रि मान्थ आफ्टर 6 months एभ्रि 3 months डिवार्मिं होनांगौ बेनि उनाव बोसोरसेयाव खेबथाम भेक्सिनेसन होयोबा मोजां DHPPI होनो डिस्टेम्पर हेपाटाइटिस पार्भ' एटसेट्रा एग्जाम्पला पार्भ'आनो जाहैबाय सैमानि खिनाय गोबानाय जायो जेरै मानसियाबो मोनसे टाइमाव जेब्ला सिजन सोलायो जेरै गथ'फ्राबो गिदिर मानसिफ्राबो खिनाय गोबानाय जायो एखे सैमायाबो जायो बे पार्भ' होननाया जोबोद गाज्रि बेमार बियो जेब्ला सैमा फिसाफोरनाव जायो सैमा फिसाफ्रा थानो नागिरा स' बिनि थाखायनो भेक्सिनेसन होयो जेरै मानसिया उन्दैयाव टिका लायो स' एखे बिदिनो सैमायावबो टिका दं आरो बेखौनो बुङो DHPPI गोबां मानसियानो मिथिया बेखौ मानसिफ्रा माथ्र' सानो रेबिसनिल' बिजि होनांगौ होननानै बाट रेबिसजों लोगोसे DHPPIबो होनांगौ DHPPI खेबनै होजायो नङाबा खेबथाम होनाया मोजां बेजों फल'इं रेबिसनि मोननै होनांगौ ओमफ्राय गरमनि टाइमाव गाइखेर दाखा होजायो आरो मानसिफ्रा सानो सैमा लाबा माथ्र' बेदरल' जाहोनांगौ ओंखामल' होनांगौ बे नङा सैमानो गोबां होनो हायो जेरै बेदरजों लोगोसे गाजर होनो हायो पाम्पकिन होनो हायो बेजों लोगोसे स्पिनाच होनो हायो मालाबा बिटरुट होनो हायो जेरै स्विट पटेट' था गोदै बेफोरखौबो होनो हायो सैमानो स' सैमानि निउट्रिसननि थाखाय बहुद हेल्प खालामो आरो मोननै बाहागोआव जानायखौ राननो हायो नन प्रिजार्भेटिभ आरो प्रिजार्भेटिभआनो जाहैबाय जेरै मार्केटाव मोनो दायो जाग्रा पेडिग्रिनो रुल्सनो सिम्पलानो जाहैबाय पेडिग्रि बाट गोबां सुपेरियर जायो जाग्रा दं आरो ओमफ्राय बिनि फारसेथिं नन प्रिजार्भेटिभआ जाहैबाय न'नि ओंखाम सिम्पलानो जाहैबाय ओंखाम एसे दाउदै दैसे आरो बेजों दाउ पिस दरसे दरनै आरो बेजों लोगोसे गाजर बयल खालामनो हायोबा मोजां आरो बे जाहैबाय एसे बेलेन्स डाइट मानसियाबो जेरै बेलेन्स डाइट खालामनांगौ बिदिनो मोनसे बेलेन्स डाइट जायो आरो खिनाय साफा खालामनायनि बेलायाव सैमाखौ डिफारेन्ट टाइप्सआव लानो हायो जेरै बेंगलर बायदि जायगायाव हमना ला गुवाहाटि बायदि जायगायाव मानसिफोरना हानि स्पेसा बिराद खम स' मानसिफ्रा फ्लेट सिङाव लानो नागिरो स' जेब्ला नों फ्लेट सिङाव लायो सैमाखौ जेब्ला गोदान लाबोयो मास मोनथाम जानाय मास मोननै जानाय मास मोनसे जानाय जेब्ला लाबोयो सप्तासेया एसे टाइम होनांगौ जायो सैमाखौ जुदि खिनाय आरो हासुनायनि जुदि ट्रेनिं खालामनोबा जेब्ला बे सप्तासेनि टाइमाव सैमाखौ गोदान लाबोनाय समाव जेब्ला बे सैमाया खिनो नागिरबा मोनसे साइन होखायो सैमाया गिदिंखागोन मोनामसुगोन होमबा नों मिथियो बे सैमाया माबा मोनसे खालामनो नागिरदों बे समाव बेखौ थिखोनानै जि जायगायाव बेखौ खिनो गोसो जादों जि जायगायाव बेखौ हासुनो गोसो जादों बे जायगायाव बेखौ थिखो लांबाय था खिफुनायनि गेजेरनि समावबो लांनो हायो थिखोनानै आरो हासुनायनि गेजेरनि समावबो बेखौ लांनो हायो होमबा बे लासैनो मिथिलांगोन बे आंनि जायगा नङा आं बेयाव खिनाङा आं बेयाव हासुनाङा होमबानो नों लासैनो बेखौ ट्रेनिं होनो हायो आरो बाट सप्तासेया जाहैबाय क्रुसियेल पिरियड आरो बिनि बादै दायो जेब्ला आंनि न'आव एसे जायगा दं स्पेस दं
आङो लासैनो सानफा एफा कनस्ट्राक्सन खालामनानै दिनै रुम दं सैमानि थाखाय आरो सानै मानसि दं मोनसे जब क्रिएसन आं खालामनो हादों न'आव सानै एमप्लयि दं बिसोर स्टाफ दं बिसोर नायो सैमाखौ एनि टाइम 24 आवार्स नायो सासे थांबा सासे थायो आरो सैमाया जेब्ला खियो बिसोरखौ आखाइजों दाङा स' सैमानि थाखाय स्कुपार दं सैमाखौ गोदाननिफ्राय एसे स्कुप खालामनानै बाथरुमाव जेरै वेस्टार्नाव जेरै फ्लाश खालामबा खिया थाङो बिदिनो जों मोनसे पट दं जेराव आं बानायदों बेयाव फ्लाश खालामबा दै लुना होबा बे खिया थाङो आरो आमेरिका बायदि जायगायावथ' सैमानि श' जायो बेजों लोगोसे आमेरिकानो रासियानो बिभिन्न जायगायाव जेरै आमेरिकान केनेल क्लाब बे बिराद गिदिर मोनसे श' जायो बेयाव सैमाखौ श' खालामो सैमाखौ जेब्ला श' खालामो डिफारेन्ट मोनसे जेरै मानसिनि फेशन श' मानसिफोरखौ नायो एसे गोजौनो एसे स्लिमनो सैमानावबो मोनसे प्रट'कल थायो मोनसे सैमानि एनाटमि थायो टेम्पारामेन्ट नायो स' बेबायदिनो सैमाया मोनसे माबानो स्टेन्डार्डनि जानांगोन मोनसे शेपनि जानांगोन मोनसे हाइटआ मोनसे बिदि जानांगोन सैमाखौ नायनानै मोनसे श' जायो आरो गोबां बिदिनो लोगोसे जोंनि इण्डियाआवबो दायो केनेल क्लाब अफ इण्डिया होनना बुङो KCI बे केनेल क्लाब अफ इण्डियानि आन्दाराव श' जायो बेयाव सार्टिफिकेट मोनो सैमाया चेम्पियन जालायो जेब्ला सैमाया चेम्पियन जायो बिनि भेलुआ बारायो आरो सैमाजों लोगोसे सैमाल' नङा सैमाजों लोगोसे जाग्रा मुवा सैमानि कलारनो सैमानि सेम्पुनो सैमानि मुलिनो सैमाजों लोगोसे गोबां इन्डास्ट्रि हाबफाना दं इट्स अ भेरि बिग इन्डास्ट्रि आमेरिकाफोर बायदि जायगायावथ' दिनै सैमानि थाखाय 5 स्टार गाहाम 5 स्टार हटेल खुलिबाय सैमानि थाखाय स्पा जेरै मानसिनि थाखाय सेलुन थायो पार्लार थायो मानसिया पार्लाराव जेरै आसुगुर हाजाहैयो जेरै खानाय सिन जाहैयो जेरै हेयार स्ट्रेटनिं खालामजायो सैमानाबो बिदिनो पार्लार दं आरो दिनै दिल्ली बायदि जायगा हायद्राबाद बायदि जायगा आरो मुम्बाइ बायदि जायगायाव सैमानि पार्लार दं सैमानि थाखाय हटेल ओंखारबाय आजिखालि स' बिदि गोबां इन्डास्ट्रिया सैमाजों इभल्भ जाना दं आमेरिका बायदि जायगायावथ' क्रर्स एन्ड क्रर्स मिलियन्स अफ मिलियन्स पेट इन्डास्ट्रियाव दं आरो दिल्ली बायदि जायगायाव आजिखालि जुगाव दिनैनि जुगाव आरो इयुनाव गोबां मोनसे इन्डास्ट्रि मोनसे आरो पेटनि रिलेटेड ओंखारगासिनो आरो जोंनि गुवाहाटि बायदि जायगायाव बे इन्डास्ट्रिया दायो लासै लासै फैगासिनो गुवाहाटि जायगायाव बेखौनो बुङो दे सैमानि स्पा बेफोरखौ जाहैबाय बे ग्रुमिङाव गोग्लैजोबो सैमाखौ खानाय खाननाय सैमाखौ ट्रिम खालामनाय सैमाखौ साफा दोननाय स' बे ग्रुमिं सेसनाव गोग्लैयो आरो हेल्थ केयार सेसनाव जाहैबाय मेडिकेलनो मोनसे भेटनारिनो ओमफ्राय एसेसरिसआव गोग्लैबाय पेट शप बेफोर गोग्लैजोबो स' एभ्रि इन्डास्ट्रि इभल्भ जानानै दं आरो सैमाजों लोगोसे बे सैमाल' नङा सैमा फाननायल' नङा सैमाजों लोगोसे गोबां इन्डास्ट्रिया इभल्भ जाना दं पेट फुडआथ' इट्स अ भेरि बिग इन्डास्ट्रि सैमानि जाग्रा मुवा बेसादाथ' बिराद गिदिर इन्डास्ट्रि बेयाव मिलियन्स अफ मिलियन्स बिजनेस कम्पानिफोर हाबनानै दं जेरै आमेरिका बायदि कम्पानिया जोंनि उदालगुरि बायदियाव सफैदों जाग्रा पेडिग्रि बयबो मिथियो पेडिग्रिखौ बे अबेनि बे आमेरिकानि बे एखे पेडिग्रिनिनो मोनसे डिफारेन्ट भेरिएन्ट मोनसे कम्पानिनो बिसोरो मार्सनि आन्दाराव जायो रयेल केन होनना बुङो बेखौ साबसिन होनना बुङो पेडिग्रिनि बे नेक्स्ट एसे दामिसिन जायो बेबो जाहैबाय आमेरिकानि इटालिनिबा साबसिन दं इटालिनिफ्राय NND दं आरो गोबां बायदि बायदि जाग्रा मुवा बेसाद दं जेराव जोंनि उदालगुरि बायदियाव दिनै सफैबाय स' आमेरिकानिफ्राय जुदि जोंनि उदालगुरियाव बिजनेस खालामनो हायोबा जों उदालगुरियाव थानाय मानो खालामनो हाया मोनसे एमजों मोनसे सिमांजों लासै लासै जोंबो खालामनो हायो बिसोरबो हादों जोंबो हागोन बिसोरबो मानसि जोंबो मानसि मासे सैमायाव नर्मेलि साइब्रियान हास्कियाव मासे सैमायाव 35,000 40,000 50,000 60,000 निफ्राय लोगोसे नों फानलांनो हायो बे क्वालिटि जागोन आरो जुदि सैमाखौ जुदि श'आव लांनानै बिमा नङाबा बिफाखौ श'आव लांनानै जुदि श'आव देरहाहोनो हायोबा चेम्पियन जानो हायोबा सैमानि फिसानि भेलुआ आरो दाम जासिनो मासेयावनो जाय चेम्पियन जाय श'आव देरहाहोनाय बिसोरनि फिसाफोरखौ मासेयावनो 1.5 लाख मासेयावनो 2 लाख मासेयावनो 3 लाखआव फानो आरो बेल' नङा कि जोंनि इण्डियाआवल' बिदि ब्रिडिं खालामनानै 2 लाख 3 लाखआव फानगासिनो बाहेरनिफ्रायबो मानसिफ्रा इम्पर्ट खालामो जेरै आमेरिकानिफ्राय इम्पर्ट खालामो रासियानिफ्राय इम्पर्ट खालामो बिसोर लाख लाख थाखा जेरै 10 लाख 15 लाख 20 लाख होनानैबो बिसोर इम्पर्ट खालामगासिनो आरो मानसिफ्रा बुंनो हागौ सैमानाव मानो जों एफा गारनो बाट जेब्लाखि मानसिया जेब्ला हबि थायो होमबा मानसिया गारो जेरै जों बयबो सोरनिबा थाखाय गारिया 4 लाख 5 लाखनि एल्ट'आनो सोलियो सोरनिबा थाखाय बाइक स्कुटियानो सोलियो बाट सोरनिबा थाखाय सोलिया सोरनिबा थाखाय फर्चुनार नांथारगौ सोरनिबा थाखाय माबा गारि नांथारगौ बे गारि लानायाबो मोनसे हबि थायो स्टेटास थायो सेम थिं सैमानावबो स्टेटास थागोन मोनसे हबि थागोन सोरबा 1 कोटिनि सैमाबो लानो हागौ सोरबा 20 लाखनि सैमाबो लानो हागौ सोरबा 3,000बो लानो हागौ सैमा बे गावबा लाइफ स्टाइल जायो गावबा हबि थायो बे आरो सैमाया मोनसे दायो नोङो मार्केट लानो हागोन
बाट मार्केटजों लोगोसे नोङो फेसबुक मार्केट खालामनो हानांगोन इन्स्टाग्राम मार्केट खालामनांगोन बे नङा न'आव जनानै नोङो कास्टमार एबा जानाय नङा आजिखालिनि जुगाव इट्स ए ससियेल मिडिया मार्केटजों लोगोसे नों एसेबाबो इन्स्टाग्राम फेसबुकाव टाइम होनांगोन मार्केटिं खालामनो थाखाय जेब्लानो लासै लासै मिथिलांगोन आरो दिनै जोंनि उदालगुरि बायदि जायगायाव गोबां स्टेटनिफ्राय जोंनि उदालगुरियाव नुजाफैदों सैमा लांनो थाखाय गुवाहाटिनिफ्राय फैयो जेरै जों गुवाहाटियाव जुदि माल लायनाङोबा बिसोर उदालगुरियाव फैगासिनो दायो जोंनिफ्राय सैमा लांफैनो जोंनि उदालगुरियाव फैनाय माने बिसोर अबेबा लामा ससेयाव हटेलाव जालांनाय अबेबा सोरनावबा सा लोंनांनाय जोंनाव इक'नमि जेनेरेट जायो स' जेब्लाखि जोंनि थासारि जोंनि बे बिटिसि जोंनि बे जायगायाव जों माबा मोनसे गोदान मोनसे बुस्थु क्रियेट खालामनो हायोबा जोंनाव मोनसे अपरचुनिटि क्रियेट खालामनो हायो जों इक'नमिखौ जों बुस्ट खालामनो हायो सैमाजों लोगोसे जोंनाव उदालगुरियाव गुवाहाटिनिफ्राय फैनाय माने जोंनि उदालगुरियाव लाखिफैनाय अबेबा साहा लोंलांनो जेथिया जोंनाव फैनाया सोरनावबा सायाव फैसा गारलांनाय बेनो इक'नमि जेनेरेसन आरो दिनै गुबुन स्टेटनिफ्राय आं बुंनायानो जाहैबाय अरुणाचलनिफ्राय फैदों जोंनाव आरो डिमापुरनिफ्राय फैदों मेघालयनिफ्राय फैदों शिलं बायदि जायगानिफ्राय हमना ला चिरापुन्जि बायदि जायगानिफ्राय फैदों जेराव 6 घन्टा 7 घन्टा लादों सालायनानै जोंनि उदालगुरिसिम फैदों स' बिदि बिसोरनाव मोजां मोननाय दं स' जोंनि उदालगुरियाव बायदि फैनानै लांफैदों जाय उदालगुरियावनो फैफेराखै सोर लामा नागिरनानै फैदों गोजान आपार आसामनिफ्राय फैयो लखिमपुरनिफ्राय फैदों जोंनाव आरो दायो सिक्किमाव थांबाय आरो उदालगुरिनिफ्राय आं दिनैसिम मुम्बाइआव हरनो हादों पुनेआव हरनो हाबाय आं बेनि फारसे कलकातायाव हरनो हादों आरो इन्टारनेसनेलि बुंनो थाङोबा जोंनि खाथि नेबारिं कान्ट्रि भुटानाव हरनो हादों भुटानाव बे नङाखि जोंनि बे खाथि गेलेमफु सामब्रंखार बे नङा आं थिम्पुआवनो हरनो हादों आरो सैमानि फारसे जुदि मोजां मोननाय दंबा आरो एसे जुदि मोजां मोननाय गैयाबाबो मासे लानानै मोजां मोननाय लासैनो फैलांखायो बे मोनसे इमसनसो बाहेरफ्राव मानसिफ्रा सोरबा अल्ड एजनि मानसि जेनेबा बैसो जाबाय हारसिं थायो फिसालाफ्रा बाहेरायाव फरायजोब्बाय बाहेरायाव थांजोब्बाय बिदिया सैमा लायो मानोना रिसार्चआव बुंदों सैमाजों सेर'टिन होननाय बुङो सेर'टिन रिलिज जायो मानसिनिफ्राय आरो डपामिन रिलिज जायो सेर'टिना मुडखौ माबा डेभेलप खालामो हेपिनेस आरो वेलबिं लाबोयो स' आरो डपामिना जाहैबाय मोनसे सेटिसफेक्सन मोनसे प्लेजार मोनसे मटिभेसन फैयो आमेरिकाफोर बायदि जायगायाव आसा थेरापि लायो दायो सैमाखौ लाइमोननि थाखाय बेखौनो मेसेज होयो कि इट्स अ लाइफआव फकास खालाम हेभ ए प्रि डिटारमाइन्ड गल गैयाबा मैयासिम दिनैसिम जुदि गल गैयाबा गल मोनसे सेट खालामनो नाजा लाइफ इज ए पार्ट अफ जार्नि खस्थ'आ जेब्लाबो थाबाय थाखायो आरो खस्थ'नि गेजेरजों सौसिलांनो हानांगोन माथ्र' ओरैनो थानाङा आरो लाइफआव साख्रि मावनोबा साख्रि माव बिजनेस मावनोबा बिजनेस माव गोबां अपरचुनिटि थायो आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव मोननैखौबो नांगौ जोंनि बर'फोरनि गेजेराव पलिटिशियान नांगौ जोंनि बर'फोरनि गेजेराव साख्रि मावग्राबो नांगौ जोंनि बर'फोरनि गेजेराव बिजनेसमेनबो नांगौ बे नङाखि साख्रिनि थाखाय नों नेनानै जों जथाबनानै दं बाट अपरचुनिटिया नोंनि दरजा खुलिबानो मोनो नोङो बाट नों साख्रि नेथाबनानै बै अपरचुनिटिखौ लायासै बिदि जानाङा नों जि खालामनो गोसो बेखौ नायनानै नों खालामनो नाजाबानो जाबाय फेलियर इज अ पार्ट अफ साक्सेस जेरै मानसिफ्रा जों सानो फेलेंआ एक्सट्रा साक्सेसआ एक्सट्रा होनना सानो फेलें जानायनि उनावसो साक्सेस मोनखायो मालाबाबो नासयनानै थानाङा मालाबाबो नार्भास जानानै थानाङा जेब्लायबो दिनै एसे गाबोन एसे लानानै आवगायलांनो नाजाबानो जाबाय टाइमाव जेब्लासिम आं क्लास 10 मोन आं फरायनायाव क्लास 10 समसिम जेब्ला आं दंमोन उदालगुरियाव न'नि मानसिफ्रा गोबां बुजायोमोन बाट जेब्ला आं क्लास 8, 9, 10 समाव आं देरफुनाय समाव एसे बेरायग्रा जादों गोबां बाहेरायाव टाइम बांसिन स्पेन्ड खालामदों आं सानो कि आं बै समाव साबसिन फरायबा आरो साबसिन मोनसे अपरचुनिटि लानो हागौमोन बाट आं डिसएपइन्ट जाया इट्स ए पार्ट अफ एक्सपिरियेन्स इट्स ए पार्ट अफ मिस्टेक जुदि जायोबा बेखौ गोरोन्थिखौ बारे मावबाय थानानैबो लाब गैया बेखौ मिस्टेक्सजों जों सोलोंथाइ लानानै आगबारायनो नाजानांगौ मिस्टेक्सखौ बारे मावबासो बे हेबिट जालाङो मिस्टेक मावनाया जेबो गाज्रि नङा मिस्टेक मावनायजों जों सोलोंनो नाजानांगौ सेकेन्ड टाइम थार्ड टाइमाव स' क्लास 10 सिम बांद्रायबो आं फरायनायाव दंब्लाबो एफ्राबो गोसो होनाय जायाखैमोन क्लास 10, 11, 12 ग्रेजुवेसननि टाइम थांबाय जेब्ला आं बेचलर अफ बिजनेस मेनेजमेन्ट खालामदोंमोन बेंगलराव स' इट्स ए निउ अपरचुनिटि जों जेरै फरायोमोन होजायनि मानसिफ्रा फरायनायाव बिराद टाइम होयोमोन बिसोरो फ्रायानो बहुत डिटारमाइन जायोमोन आरो बहुत एडभान्समोन अपार्ट फ्रम द्याट जेब्ला आं MBA खालामो MBAनि टाइमाव आं गोबां फरायदों
जोंनि युथफ्रा आरो जोंनि युथल' नङा गोबां जोंनि सुबुं हारिफ्रा आरो जोंनि युथफ्रा मोनसे मिसकनसेपसन दं कि नाय दिनैसिम गुगोलनि मालिकनो फेसबुकनि मार्क जाकारबार्गनो स्टिभ जबनो गासिबो ड्रप आउट गोजा आरो युथफ्रा देरफुनाय युथ क्लास 10 क्लास 11 12 मोननाया जेबो नङा साननायफ्रा जेब्लाबो मालाबा डिफार खालामो जों सानो जोंनाव मिस्टेक्स फैयो नाय ड्रप आउटआनो नै माथो दिनै वर्ल्डनि रिचेस्ट जानानै दं होमबा जोंबो फरायनाङा नङा बे जोबोद गोरोन्थि बिसोर कलेजनिफ्राय ड्रप आउट जानो हागौ बाट बिसोरनि न'फ्रा लेखाजों बुंफबनाय बिसोर बाहेरा लेखा गोबां लेखाजों फरायो बिसोर लेखाजोंनो दुनिया नायनो हायो जेरै मोननै टाइमनि नोङो एक्सपिरियेन्स लानो हायो मोननै टाइमनि नों नलेज लायो मोनसे जाहैबाय नों लेखाजों नोङो उदालगुरियाव थानानै जुदि दिनैसिम दिल्ली जुदि सहैयाखै नों लेखा नायनानै फरायनानै नों लेखायाव दिल्लीनि बिखय नों मिथिजोबनो हायो आरो लेखा जुदि नायनो गोसो गैयाबा दिनै आजिखालि बयनावबो स्मार्टफन थाखायो इउटुबावनो गुगोलनो देर सो मेनि डिफारेन्ट इनफरमेसन दं जेराव जों एचिभ खालामनो हायो सेम थिं जों लाइफआव डिफारेन्ट इनफरमेसन जों एचिभ खालामनो हायो सेम थिं जेरै मार्क जाकारबार्गनो स्टिभ जब्सनो बिसोरो ग्रेजुएसन ड्रप आउट जानो हागौ बाट बिसोरनाव गोबां नलेज दं बिसोर सानसे साननैयाव गोबां लेखा फरायो बाहेरा लेखा गोबां फरायो बिसोर बिराद नलेज एचिभ खालामदों आरो बिदिनो आं गोबां इयुथखौ बुंनाय कि ड्रप आउट जानो हागौ बाट लेखा बिसोर गोबां फरायो बाट सेम थिं नोंसोरनि जुदि कलेज लाइफ नोंसोर एकाडेमिक लाइफआव जुदि नों इन्ट्रेस्ट गैयाबा नोंसोरबो लेखा फरायनायनि हेबिट जुदि खालामोबा मोजां आरो लाइफआव बुहुत टाफ बे नङा कि इजिलि पास जादों जोंबो जेब्ला बेचलर बिजनेस मेनेजमेन्ट खालामदोंमोन MBA खालामदोंमोन जानो इजि नङामोन फेलेंथ' जादोंमोन बाट डिफिट लायाखै दिनै सानसे गाबोन सेकेन्ड डे नार्भास जादोंमोन मालाबा हागोन हाया बाट एसे फरायनायजों लोगोसे एमजों लोगोसे माबा मोनसे जानो साननानै आं क्लियार खालामनो हादों आरो दिनै उदालगुरियाव फैफिननानै एन्टारप्रेनारशिपनि लोगोसे आं बिजनेस खालामनो हादों